बाक्सा सालबारियाव गाबोननिफ्राय जागायजेनगोन सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुमा। सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 3थि बोसोरारि जथुमा आरो सालबारि दखरा बाथौ महासभानि 20थि बोसोरारि जथुमा। बाक्सा जिल्लानि सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 17थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे मोनसे आफादनि जथुमाया गाबोननिफ्राय जागायजेनगोन। 6, 7 आरो 8 जानुवारि खालाराव गासै सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो बे समाव आबुङै लाहार फाहार जाबाय। बे नोजोरजों दिनै सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 3थि बोसोरारि जथुमानि थाखाय मावबादा बेखेवनाय जायो आरो बे मावबादाखौ बेखेवनानै होदों सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर दलेन बसुमतारिया। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि मोजां हामलायथिखौ बावहरबाय। सालबारि फरायसालिमा गेलेग्रा फोथाराव फैगौ 6, 7 आरो 8 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि बोसोरारि जथुमा लोगोसे सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि 3थि बोसोरारि जथुमा आरो लोगोसे सालबारि दखरा बाथौ महासभानि 21थि बोसोरारि जथुमा बे मोनथामै ज'है मोनसे जथाय जथुम जानो थांगासिनो दङ। मख'जाथावदि सानथामनि हाबाफारिनि सिगांनो नैबे दिनै 5 खालार खालि जोंहा सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों मोनसे मोसानाय लोगोसे सिफुं दामनाय खाम दामनाय लोगोसे बायदि रोखोमनि सोलोंथाइनि मोनसे मावबादाबो बिथांमोना खुंफुंदों। बिनि थाखायनो बिथांमोननो गिबियावनो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोन साबायखर बावनाय जाबाय। मख'जाथावदि सानथामनि हाबाफारिजों सोलिनो गोनां बे खुंफुंथायाव बोसोरारि जथुमायाव जोंहा माखासे हाबाफारि दङ, जेरैहाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव थांनाय बोसोरफोरनिफ्राय होबोनाय आबौ खबाम राजा थुनलाइयारि बान्था बेखौबो होनाय जागोन। लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद सालबारि जिल्लानिफ्राय थुंग्रि भुबनेश्वर महिलारि हारिमुवारि बान्था बेखौबो देग्लाय गथायनाय जागोन। आरो बे हाबाफारियाव जोंहा गुबैयै जोंनि सालबारि जिल्लानि मोनसे टार्मिनेटिं बे कनफारेन्स, बेयाव जोंहा गोदानै कमिटि मोनसे दाजागोन आरो बेयाव जोंनि सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 9 प्राइमारिफोरा बाहागो लानानै गोदान कमिटि दाफुंनायाव बिथांमोना हेफाजाब होगोन। आलासि महरै जोंहा थुनलाइयारि बिथिंनिफ्राय गाहाय आलासि दङ जोंहा सीताराम बसुमतारी, जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे जोंहा थांखिजानाय बुंथिगिरि हिसाबै फैगोन बिथां नीलकण्ठ गयारी, बिथाङा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बिथाङा बारग' नेहाथारिमोन। लोगोसे हारिमु बिथिंनिफ्राय गाहाय आलासि महरै जोंहा दङ जर'खा आलासि बिथाङा रजेन स्वर्गियारी, जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि बिथाङा बारग' आफादगिरि। लोगोसे गनेश दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि, बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै रायजोफोरखौ थांखिनानै बिथांमोननि बिबुंथिखौ लाखिगोन। बेखायनो जोंनि बे सानथामनि जा हाबाफारि बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो सालबारि दखरा बाथौ महासभानि जा जथुम, बे जथुमाव गासै रायजो राजाया फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होफैयो, जोंनि मावफारियाफोरखौ जाफुंनायाव जाहाथे मदद होफैयो, बेखौ जोङो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जों गुरै खावलायहरबाय।